Bale hambai norok hije personal no suno jorari mani bagai norok saimano tiprani live bumawo abod latawono tausu jorati jekono strike no jekono mumbai nungto jekono sorkar suno kisana bagai rosana bagai sesta khlai gaisi kindo rosai botlang kamo khai rok jeng lai thanai jorano gornuko tini bai thang thong phungni 5ta ni hoite tabuk sare ga saring go diboni sare ga bai dongko taksu jotoi mo je sing utor gate sini raja khara ni utor gate to sung je ticketing khale tomani ekdom peaceful kaham ko ne choli tongo asa khayo je sini mo je 24 hours ni strike tabuk je sini bising to je social media ni bising ti je sung kabang ma je sini source tu je khobor mamani taksu jotoi sara tiprawo totally tok sama sabano laya musuk ma saban laya abo hai obostha gari gura to bad na haise abo ge totally success men khoi tong haise mini mal khong hoite rail gari hoite jot to kisu everything school college থেকে আরম্ভ করে জট তো কিছু পুরো টোটালি শাট ডাউন করে গেছে 24 আওয়ার্স দিবগে বেশি মনো মানসুমানো যে তিনিনি সিভিল সোসাইটি হইতে যে স্ট্রাইক খাইজাকমানি যে বন খাইজাকমানি আবো গ্র্যান্ড সাকসেস गायनाय जों मानसुगो जों नुखा जे बरक रक सानफ्लाइमां तंमोन 1967 रंनि सिनि ताक बनर रजागिया सानै दंखौ फेबा केबो सानयावैनो उ जे कार्ड अफ डेट दंमान लायनाय हामबाय रक लाय दंलाय बेखे 2014 2024 31 डिसेम्बर आबन पर नरखा सानलाय मा दंखौ बुसे खानांना कक नागि जों ताबो पुरा आगिन होते फुजा साना फायलायो सिनि तिप्रासारो सिनि मानथाय मानाबोगे मो पार्टी खाके दमानो मो पार्टी खाके दमानो ने आबो हायके पुरा 25 बছর লাগাতার सिनि सीपीएम चेकरा तोरानो जों जरानि लेखा चेकरा सने बिसि दुइदा तिप्रासर ने मानथाय मानो ने नो मालिया कोन माया जिरो आजि आबनि यागलो सीपीआईएम न सलायै देशा सरकार पिलगै जों बीजेपी सरकार दंबा ओ बीजेपी बसना गोबांमा कल गैखा गोबांमा एकर्ड खालायगा गोबांमा एग्रीमेंट खालायगा बाट रिजाल्ट जिरो आजि आबन बागैनो जों तिप्रासारक तंमालिया जों तिनि सिभिल सोसाइटी इंगै जत तिप्रासा हदा इंगै जों तिनि लामा कासुनानै बाध्य अंखा कारण गै ताबुगो जदि नगा आसुगै जों जदि निजाय बिसिङो थु दंहागा सिरिंगाय जों तेबो सिनि जाति तेबो सेसनाय सिनि दफा तेबो सेसनाय ताबुनो जरा हायसे मो जराव जदि जों सिनि मानथाय रक सिनि दाबि रक जदि आदाय खाय नारक मैंगाय थिनांगो तेबो अवस्था हामियांनाय डिलिमिटेशन नाय सिनि बरक तेबो परसेंटेज कमिनाय बं बरक तेबो बांनाय ओ जराखाय नं जेसिबानो सिरिखकदि आबोनि रिजाल्ट कोनो मांगला सो आबोनो ताबोनो जरा दं हायसे राइट टाइम मो राइट टमनो मो लुहा पुरा कतंग हायसे एकदम लुहा कतंगो नं जे कोनो आकारत लांगमान हायसे दासें गुदा लुवाट जे सापानो नं सनामे मानसे कुतंग हायसे मो जरावो जों मुभमेन्ट मा खायनाय मुभमेन्ट छाड़ा कोनो सक्सेस नि हायसे सबानि बिसिंतिनो जत किसु मानन नांगो जदि मानथाय जदि सानै माय हेंगाय ओ मानथायनो सबानि बिसिंति सेगैना नांगो आबो साइमान हायसे आबो इतिहास अनुका संगायसे आगिनि राजा नाम लगो पक सालामेन बिसिंतिनि हेंगाय जुद्ध खायै तांलायै बोथालाय आबो हाय नामा अनुका संगायसे किन्तु ताबो डेमोक्रेसी तो आमतो हाय बोथालाय माने छक्तालाय माने आबो खरे किन्तु डेमोक्रेसी नि बिसिंतिनो चबा खायै जों सिनि मानथायनो मानाने बागै जों चेष्टा खालाय दंगो दिनै हेनै मानो दिनै मो 24 आवर्स चेष्टा खायै न ताममांगा किन्तु सारिगा गोबां बर कक सानाय किन्तु आं साना मुजुंगो जों ब लामाथि थांनाय माननाय बाहाय गेगे माननाय जों जत लामाथिनो हिमुय दंगो कखाय जों मसे जे सुंगाय जे आस कग्रिमानि जे सेंट्रल गवर्नमेंट सुनो कग्रिमानि अ कग्रब तांगै खायजा गयावं तांगै तिनि बर खुंजु खनायावं तांगै तिनि बर मखल लुगयावं तिनिनि मो स्ट्राइक बंनि खुंजुनो खनारेना बागै बंनि मखल लुगिना बागै से जों तिनि स्ट्राइक मा खालायो तिनिनि मो कायसे चिकन सा स्ट्राइक जों मनो साना बिसिंगो मने बिसिंतै जदि कुनो चिनि रेस्पॉन्स फाइसो पयांगाय मो जास्ट टेलर से मो 24 घंटा मो का चिकन सा टेलर है मो 24 घंटा इंडिफिनिट पूरा थागे जात आमो हाय स्ट्राइक बंगनानि चांसेस दङ हायसि जों आबन आपिल खायनाय जे सुनो जे कग्रिमानि सिमा जे एकर्ड खायमानि आबो रक दाति इमप्लिमेंट खायना नांथुन जदिं यांगाय तिप्रासा दफा तिप्रासा सिभिल सोसाइटी नग सिरिं का असगै तंगला दिनै आं सारान मुसुंगो गोबां बर गाना सुंगा नों खायजा वाइटिएफ नि खायजा यूथ नि प्रेसिडेंट नों बाहायके फायगोन सो आं सारान मुसुंगो एस तिप्रासा पुइलां हायसे पार्टी होला हायसे दिनै आं वाइटिएफ नि दंगो खाना तंगानो करे गुल्ली माराबा आं डेमके हायसे आं सारान मुसुंगो जाति जदि तंगाय दफा जदि तंगाय आमति हे पार्टी फायनाय आमहाय प्रेसिडेंट गोबां फायनाय सो आबो रंना आं डेमके खायो
huila jati huila sini do phano se singma wan sungai abon bagino tini ang noga asu tongmalia mo je civil society ni mo movement no mo strike go 5 manjuma bhakia আগামী দিন কি থাকবে আপনার আগামী দিনের অবশ্যই